Sabri yo pencil na order yo hai tau. Sabri je sabri hai tau. Waktu sampai dulu. Waktu kemudian jadi YouTube video बनाने एंकर दम Narsiaw par mall di Mumbai एकदम langsung बेवहाय महलनि बास स्टेशन दङ एकदम dari ini dosen yang mau nasin ada kita mau di bus station bayar tasar ya lebar bayar tol gitu kan. Parah sih nih. Ya kalau kuat definisi kan tol gitu aja. Aduh. Rambai, itu ramai cuy. Oh, nanti kita ramai na gurda.
दै रानबाय नंखाय गेजेराव गुवाहाटी सिटिया माबायदि बेयो जालुकबारिमोन आरो बेनिफ्राय जों जालुकबारियाव ओंखारबाय ओंखारनानै डाइरेक्ट बिदि खानापारा थांनाय गारिजों थांनानै खानापारा मोनैनि सिगां मोनसे सारियालि दङ ना बे सारियालियाव ओंखारनानै जों बोरै दिसपुर लास्ट गेट बिथिंहाय थांबाय आरो खोन्थिबाय थायासै गारि हमनाय मानाय Itu hayolah ada. Nah, buku tapi tanah nasi dari bagian. Enggak nah, tertanggung itu apa lagi? Kita tuh nih sana ini kurang deh. पेसेन्टखौ नायखांनानै साहा लोंदोंमोन आरो बेयावनो सिङावहाय केन्टिन दंना बे केन्टिनाव साहा लोंनायमोन माने सिकिउरिटि बिराद टाइट पेसेन्टखौ जोङो एकदम थाबनो नायनानै ओंखारबोनो गोनां जाबाय आरो बेखायनो पेसेन्टखौहाय खिन्थिनो हायासै Ayo tampil sih, oke. Meeting karena lama pun itu nah, berat jam saja sampai kalah. Dari hari ini apa sih? Tidak. लोंखांनानै केन्टिनावनो दसे जनानै ओमफ्राय थाब फैफिननायनि मानायनि रायलायनानै ओंखारबोबाय जोङो बेनिफ्राय नोंथाङा होनबा बेयाव गावै जाबाय हा गावै जाबाय गावै सोर हिनजावा लोमजादों नामा हस्पिटालनिफ्राय जों ओंखारबोबाय थांसै दायो गारि बास गाखोनोसै दिसपुर लास्ट गेटआव दङ जों दिनै माने आं जेरावनोखि सिगाङाव हटेलाव थायोमोन खामानि मावोमोन बे हटेलावहाय हायदो ओमफ्राय हाबलांसानोसै लोगोखौ लोगो मोनदों थांसै आरो ओमफ्राय हटेलनि नामा जादोंमोन हटेल राजधानी एजेन्सि आं बेवहाय सिगाङाव थायोमोन आरो ना खामानि जब बिदि मावोमोन लोगोखौ नुहुरबाय ओंखाम उखैबायना ओंखाम जानो बुंहरदोंमोन माने मा होनना बुङो लामायाव ओंखाराथा बिदि होननानै आरो उनाव दोङो जोंनिया नै स्टुडेन्ट हा iya deh isro Hai boleh koli deh nggak? Jadi itu bisa YouTuber nih. Oh, itu ya me hotel lo biasa ओंखाम जानानै जों गारि गाखोबाय गारि गाखोनानै माने न'थिं फैफिननायनि लामा लाबाय आरो नायलांबाय थादो नोंथांमोना बिदिनोलाय Mana? Bisa malah naik deh. Sabri mah bisa kan? Sabri jodoh bagus. Nolak ya. Bas kita selesai itu nggak? Montam selesai mana? Bas kena montam selesai dong aja nggak? Bitte. Jalur baris sampai ada. Terus jengnya ada sekretariat. Terus. Hai.
मेंबायलै Beyo ओंखाम मोनजायाखै beyo जोंनिया प्रेसिडेन्ट आरो बे सेक्रेटारि आरो नैथि सासे दोङो आं मा बुंगोन नोंलाय जेबो बुंला ना आंबो मावथियालाय माने सासे पेसेन्ट नायनो फैनायमोन जोङो बिथाङा जोबोर सिरियास जानानै दोङो पेरालाइसिसआव गोलैनानै पेरालाइसिसआव गोलैनानै दोङो दा जोङो बेखौ नायनाय हिसाबै फैनायमोन आरो जोङो लाइमोन बिफाननिफ्राय बेयो जोङो जिएनआरसि हस्पिटालाव दोङो आरो ओमफ्राय जेने तेने नायनो मोनबोबाय माने सिकिउरिटिया बिराद टाइट हाबनो होआखैमोन होमबाबो मोनबोबाय आरो नायनो दायो थांबाय थादों जालुकबारि मानसि सासे हायदो नायनो हागोन राया जोंखौ एसे गारि फिसा सोलिसादों माबानिफ्राय मानिफ्राय लानायमोन जालुकबारिनिफ्राय ना बेनिफ्राय इहालागि 10 थाखा गांसे होदोंमोन गैया गैला गैलाना साब्रैनि इयाव खनसे लाना हरदों इयाव हाय नामा साब्रैजों हाय नामा हाय थेंक इउ मोजां ना गाइस हाय गाइस थेंक इउ रे आब' थेंक इउ ঠিক আছে দিল্লি में उसने किया पानी में डाल दिया आई लव यू खासे के सिने मा जाखो सारौमोन मोजां नायनाया माखासे नै जाबाय दे माने ओरैबायदि फालतु बर' डाइरेक्ट बर'नि सिनायखौबो दिखौ डाइरेक्ट बर'नि सिनायखौबो आच्छा साब्रैदो 10 थाखा ना साब्रैदो 10 थाखा हरबाय थाइबा बेसेबां गोलैखो थाइनै आथिनाबो गोलैदों जिखुनु हरबाय आरो जोङो 10 थाखा साब्रैदो गरम माने 2-15 मिनिटसो बेयाव थासिगोन बायदि मोनदों फैबाय हायबाय नेक्स्ट सफाय मोनबाय हायबाय गुवाहाटीनिफ्राय फैबाय मेंबाय ना itu pun mendak sampai kalseri kalseri फिथाइ जानोबालाय हाय नोंथांमोनाबो ओइ सबायावहाय ताल फिथाइ दं दाम ओमफ्राय देराखै गिदिर जायाखै फिसा जाना दोङो नोंथांमोना जानो गोसोबालाय नायनानै दोनबाय सबायाव होनानै आं बुंना होबाय आरो माहा दोङो जायगाखौ ओरैबायदि फैनायाव माने ट्रेफिक जाम बापरे मा होनना बुंखो फैबाय थानायावनो ससे थाथ'लाय ससे हायलाय ससे थाथ'लाय ससे हायलाय बेबायदि फैबाय थानांबाय मोनाबाय न'खौनो मोनजायाखै दुगैनो मोनदों हाद्रि जाजोब्बाय
साइडनिखौ मोजां नङा सानजों जोङो थांनांगौ जादों ओरैबायदि जानला अबस्था बुंजाफोरला खाराब Mongol deh kalau kau gitu. Nada. Ada datang mana? Mana jaga apa sih? Bawa enam kali step itu lah. Jaga apa step itu lah. Ampun kemeja, jangan kesem, jangan nang kemeja. Kalego sampai Kalego sampai ke Tandir ini Kalego Kalego Mongkara